लोगोफोरनो अमा बेदर संलायबाय आरोना, जाखावनोसैलाय आरोना। सानसुनि ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना आङो दायो लोगोफोर। बेनिफ्राय अमा बेदर जानोसैलाय आरोना। नै एवगासिनो आङो लोगोफोर। ओमफ्राय ओरैहाय नै दालिबो रुदों आरोना, नै दालिबो रुगासिनो दं आङो। जाखावनोसैलाय आरो आरोबाव ना खनसे दिनैहाय अमा बेदर संगासिनो आङो दायो लोगोफोर। नै लोगोफोर। 310. बिमा फिसा मा गेलेदों? Pribadi 300 Pokemon card गेलेदों आरोखि बिमाखौ लानानै। ओमफ्राय गावसोर सानैजोंनो गावसोर सानैजोंनो गेलेनो हायो लोगोफोर। ओमफ्राय बुलायलायो ओरैबायदिखा। ओमफ्राय बिमायासो गेलेफानांगौ जानानै फैबायनो। 329 मोनजाबाय। नै खोनासंलायदो, आं मोनसे कुइसन सोंनो। ओइ खोनासंलाय, खोनासंलाय दे, मोनसे कुइसन सोंनो आं। दै सिङाव लेखा लिरग्रा मा बुस्थु बेलाय? Snail, snail, snail. ओइ ओइ नोंस्रा मोनबाय दा बिमा फिसाया, नोंस्रा हायाखै। फुङावनो दाउखि सोलाग्रायालाय? नै एस्रा देरहाबाय दै। ओमफ्राय नै, हासिब। दे मोनसे कुइसन बाव। फिसाया खियो, बिमाया आजावो, मा बेलाय? ओइ इसोरो हाबाय, खिन्थु नै इसोर सानैया हायाखै दै लोगोफोर। National animal? National tiger. नै बेहा बुंनो हाबाय बिदाया, ओमफ्राय नै बेहा गैया। National fruit? Mango, mango. अबे यार। सानैबो बुंनो हाबाय। नै आङो अमा बेदर आरो संगासिनो आरोना, सानसुनि ओंखाम ओंख्रि संदों आरोना। दिनै खनसे जाबावनोसैलाय आरोना लोगोफोर। अमा बेदर जि मोजां मोनबोदों आरोना, दिनैसो अमा बेदरखौ मोजां मोनबोफेरदों आरोना। दाखालिफोर जानायाव अमा बेदरा माबा बासोना दङमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैहाय नै दालि ओंख्रि आरोना, बेखैजा दालि संगासिनो आरो लोगोफोरनि। ओमफ्राय अमा बेदर संदों आरोना। आङो बे अमा बेदरखौ खावसे दोनगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय माखासे दोननानै माखासेयाव आङो मैथा बांगाल होगोन आरोना। अमा बेदराव होनो नागिरदों आरोना आङो। नै मैथा बांगाल नै सायनानै सुखाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ अमा बेदराव होसै आरो दायो। ओमफ्राय ओरैहाय नै आलुबो लेमनानै दोनखाबाय, फ्राय एवगोन आरोना लोगोफोर आलुखौ। दै होबाय आरोना लोगोफोर अमा बेदराव। बेनिफ्राय आङो बे दैखौ फोरानजोबनानै बेनि उनावसो आङो मा होनो मैथा बांगालखौ होगोन आरोना दायो लोगोफोर। संगासिनो दङ आरोना नै लोगोफोर। बेनिफ्राय दाखालै खननैसो जानाय आरोना, अमा बेदरा ओरैबायदि मोनामदोंमोन, जानोनो हायाखै आरोना। मोनामनानैनो संनाय सुनायावनो गोथाङावनो मोनामखादोंमोन आरोना लोगोफोर एसे एसे। ओमफ्राय आरो बिदिनो संबाय, संनायावबो मोनामबाय थाबाय, मोनबाबो मोनामबाय। जि मोजां एवबाय, रुग्रोबाय आरोना, रुग्रोनानै ओमफ्राय जि मोजां एवलायबाय, अब्लाबो मोनामनाया खाराखै आरोना लोगोफोर। माने एथ' मोनामनायथाय मोनथिया आरो, जानोनो हायाखै। ओमफ्रायो ओरैनो गारजादों आरोना। ओमफ्राय नै दिनै खनसे जानो नागिरबाय आरोना। ओंखायनो अमा बेदरखौ जाखावनोसैलाय। दिनैनिया मोजां आरोना, मोनामाखै आरो दिनैनिया लोगोफोर। अमा बेदरा दिनैनिखौसो जानो हासिगोन आरोना। दाखालियाथ' ओरैनो गारजाजोबदोंसो। खननै इदि जादों आरोना, मोनामनानै जानो हायाखै, गारजोबनांदों आरो लोगोफोर। ओरैबायदि मोनामदोंमोन मानोबा। नै अमा बेदरनि दैया रानबाय आरोना दायो। बेनिफ्राय आङो बेखौ खावसे दोनगोन, माखासे दोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै मैथा बांगालखौ होबाय आरोना माखासेयाव। दै एसे होफिनबावबाय आरोना लोगोफोर। माने ओंखामजों लगायनानै जानोसै, ओंखामखौ बेजोंनो जानोसै आरोना लोगोफोर। ओंखायनो दै एसे होफिननाय जाबाय आरो मैथा बांगाल होनानै। जा साइज गोदौखादो आरोना। नै मोनबाय नै लोगोफोर, जानांसिगौल'सै आरोना लोगोफोर। टेस्टि टेस्टि जानोसै आरोना नै। बोल है नहीं तो। आलु आंनोबो दे बाबा। कि बड़ी बातचीत। जनानै दं आरोना लोगोफोर। नै गोदाव सोराव मोनदों आरोना, सिरि स्रायनो बोरैबानो सुखुवा सुखुवा मोनदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय माबोरैबा मोनथारदों आरोना। ओमफ्राय जाखांनानै जिरायनानै दं लोगोफोर नै। ओमफ्रायो जानायखौ देखायलायासै आरो आङो लोगोफोर, मानो होनोबा जानायफोरखौ देखायबाय थाबाबो सोरबा सोरबा कमेन्टखौ एखुरासो हरो आरोना, कमेन्ट गाज्रिसो हरो आरोना लोगोफोर। जानायल' आरोना, थ' बेखायनो आङो जानायखौ देखायलायासैहाय लोगोफोर। हारसिंनो जाखुमाबाय केमेरा अफ खालामनानै सिरि सिरि होनदों। थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।